Welcome to the Bodoland Players नोंथांमोनखौ फिन जोंनि बे चेनेलाव खुलुमनाय बावहरनानै दिनै जों नोंथांमोननो आरोबाव लानानै फैबावदों माखासे जेनेरेल नलेजफोरखौ बिदिब्ला जों खोनासंदिनि। 1 नम्बर सोंलुआव दङ What is the national flag of India called? इन्डियानि नेशनेल फ्लेगखौ मा होनना बुंनाय जायो? फिननाया जादों The national flag of India is called तिरंगा। इन्डियानि नेशनेल फ्लेगखौ तिरंगा होननानै बुंनाय जायो। It was designed by पिंगाली भेनकाया। बे पिंगाली भेनकायाजों डिजाइनिं खालामजादोंमोन। 2 नम्बर सोंलुआव दङ What is the national song of India called? इन्डियानि नेशनेल संखौ मा होननानै बुंनाय जायो? The national song of India is called Vande Mataram, written by Bankim Chandra Chattopadhyay। इन्डियानि नेशनेल मेथाइखौ भान्डे मातरम होननानै बुंनाय जायो। बेखौ बंकिम चन्द्र चट्टोपाध्यायआ लिरदोंमोन। 3 नम्बर सोंनायाव दङ When was the national anthem of India sung for the first time? फार्स्ट टाइमनि थाखाय नेशनेल एन्थेमखौ माब्ला खननाय जादोंमोन? फिननायाव दङ The national anthem of India was sung for the first time on 27 December 1911 at the Calcutta session। इन्डियान नेशनेल एन्थेमखौ गिबि खेबनि थाखाय 27 दिसेम्बर 1911 मायथाइयाव कलकातायाव खननाय जाजेंदोंमोन। 4 नम्बर सोंलुआव दङ Who designed the symbol of the national rupee? इन्डियान नेशनेल रुपीनि सिम्बलखौ सोर डिजाइन खालामदोंमोन? फिननायाव दङ उदया कुमार धर्मलिंगम डिजाइन दि इन्डियान नेशनेल रुपी। उदया कुमार धर्मलिंगमआ इन्डियान रुपीनि सिम्बलखौ डिजाइन खालामदोंमोन। 5 नम्बर सोंलुआव दङ Which is the second longest bridge in India? इन्डियानि नैथि गोलाव दालांआ मा? फिननायाव दङ दिबां रिभार ब्रिज is the second longest bridge in India। दिबां रिभार ब्रिजआ इन्डियानि नैथि गोलाव दालां। 6 नम्बर सोंलुआव दङ Which is the longest rivers in India? इन्डियानि बयनिख्रुइबो गोलावसिन दैमानि मुङा मा? फिननायाव दङ The Ganges River is the longest rivers in India। गंगायानो इन्डियानि गोलावसिन दैमा। 7 नं सोंलुआव दङ Which is the national dance of India? इन्डियानि नेशनेल डेन्सआ माबे? फिननायाव दङ भारतनाट्यम is the national dance of India। भारतनाट्यमआ इन्डियानि डेन्स। 8 नम्बर सोंलुआव दङ Which is the oldest dance of India? इन्डियानि बयनिख्रुइबो गोजामसिन मोसानाया मा? फिननायाव दङ Odissi is the oldest dance of India। ओडिसीआनो इन्डियानि बयनिख्रुइबो गोजामसिन मोसानाय। 9 नम्बर सोंलुआव दङ What is the capital of India? इन्डियानि केपिटेला बबेयाव दङ? फिननायाव दङ निउ दिल्ली is the capital of India। निउ दिल्लीआनो इन्डियानि केपिटेल। 10 नम्बर सोंलुआव दङ How many states are there in India? जोंनि इन्डियायावहाय गासै बेसेबां हादोरसाफोर दङ? फिननाया जाबाय India is a union of 28 states and 8 union territories in the country। इन्डियायाव गासै 28 स्टेटफोर दङ, बेनिनो मोन 8 इउनियन टेरिटरिज।